गसंफैगोन। दानिया बे समाव गोथां आरो गोथै आरो बे गासैखौबो लानानै, बिसोरनि जिउफोरखौ लानानै, बबे बिजाबाव सोरनि मावनाय आखुथायफोरनि दं, बे गासैखौबो बेयो बोलानानै नायगोन। जेब्ला सनानि बिजाब एबा जोंब्लावनाय गोथांनि बिजाबखौ बेखेवनानै नोंनि मावनायफ्रा मोजाङै गोथारै जिउ दाबोदोंब्ला, अब्ला बियो माबायदि जोबनो गैयै गोथांनि बान्था बेनि ओंथिया जादों सोरगो रायजोआव बियो जायगा मोनगोन। आरो बे संसाराव थांनानै थानाय समाव जायफ्रा संसार दाजाजेननिफ्राय बेबायदिनो बिसोर गाज्रि, इनाय, फाप, सैताननि जिउजों जिउ दादों, बिसोरो बहा मोनगोन? बिसोरनि बान्थाया गिथाव बाथाव नरगाव। बे मोननैखौ लानानै बियो दिनैनि बोसोरा जोंखौ होदों। ख्रिस्टियान अनजागाफोर, आरो बे समाव बियो दानिया बियो फोरमायदों, जोबनायाव रावबो गनाय नङा। राजाफोरया, मिलिटारि अफिसार, रावबो हावरिया, धोनि, क्ररपति, गैजारोङै गासैबो बिनि खाथियाव फैजोबनांगोन। आं धोनखौ लानानै दुर्गादोंब्ला, आं मिनिस्टार जानानै दुर्गा जादोंब्ला, गावनि दंनायखौ लानानै, गावनि रोंनायखौ लानानै बे संसाराव गोग्गानो हागौ। जोबनायाव नाथाय बेयो जेबो नङा। जोबनाय बिथोराव फोरबुनि खाथियाव नोंनि बे धोनाबो, नोंनि बे पावाराबो, नोंनि बे गोरोङाबो, नोंनि बे गासै बे न' बाङाबो नोंखौ जेबो खालामनो हानाय नङा। मानोना बिनि बिगोमाया फोरबुआ बिसोर बिसाराव। बेनिखायनो बे आगदानिखौ लानानै फोरमायदों। बे आगदाया सोर? आगसिनिया सोर? बे मेन्दाया सोर आरो बे बोरमाया सोर? जायफ्रा बे आगदानि ओंथियानो जादों इसोरनि मोजां जिउ दानानै, इसोरनि जिउखौ लानानै थानाय आगदानि सुबुंनि ओंथिया बेखौ फोरमायदों। मानोना बे संसाराव थांनानै थानाय समाव, हानि मोदोमखौ लानानै थांनानै थानाय समाव बिसोरो फोरबुनि थिननायफोरखौ लानानै जिउ दाबोदों। बिसोरनि थाखाय बेखौ फोरमायदों। ख्रिस्टियान अनजागाफोर, मेन्दानि ओंथिया जादों इसोरजों अनजानायफोर, इसोरनियाव फैनायफोर, फोरबुखौ नाजावनायफोर। बे मेन्दानि ओंथिया बेनो, मेन्दानि ओंथिया बेनो। बेनिखायनो बे मेन्दाफोरखौ बुंदों, फैदो फिसाफोर, संसार दाजाजेननिफ्राय जेब्ला नोंसोर आंनि थाम थिम खालामनाय नैबे जायगाखौ आवग्रिफै। बेनि ओंथिया जादों सोरगो रायजो दं। सोरगो रायजोआ गैयामोनब्ला बे जायगाखौ बियो मख'नाय नङामोन, बे बोसोराव जोंनो मिथिनाय नङामोन सोरगो दं। खायसे बुंनो नागिरो सोरगो गैया, इसोर गैया। बिसोरबो बे बुंग्राबो जेब्ला जोबनायाव सफैगोन, बिसोरबो गाबनांगोन। गोबां मानसिफ्रा बुंनो नागिरो, गावनि रोंगौथिखौ लानानै, गावनि साननायजों, गावनि गासैखौबो हानायफोरखौ लानानै, नाथाय बिसोरबो जोबनायाव बुंनो नांगोन इसोर दङ। गाबगोन बिसोरबो। बे समनि गाबनाया, बे समनि उन दाहाया जेबो फिथाइ थाया। बेनिखायनो अनजागाफोर, बे आगदानिफोरखौ लानानै फोरमायदों, जों आगदानि मेन्दाफोरबायदि जानो नांगोन। बै आगदानि मेन्दाफ्रा सोर? जायफ्रा अरायसम गोथारै जिउ दागासिनो दं। लोंनाय, जानाय, फेनाय, सिखाव, मानसि बुथारनाय, जिनाहारि खालामनाय, गोरबोनि गथ' बुथारनाय, बेफोर गासैखौबो बेयो मावा जासेनो, इनाय फाप मावा जासेनो अरायसम फोरबुनि थोननाय फरायनायखौ लानानै गोथारै जिउ दादों। बिसोरखौनो आगदाथिं थानायखौ बे मेन्दाफोरजों रुजुदों। मेन्दाया जेरै फोरबोआबो मेन्दानि महरै बे बोलि बावदों, बेबायदिनो इसोरखौ मोननाय, इसोरजों जिउ दानाय गासै सुबुंफोरखौ लानानै बे मेन्दाजों रुजुदों। अब्ला जों बै आगदाहान जिरायनाय मेन्दाफोरबायदि जोबनायाव जोङो थाहैनो मोनगोन ना मोना? ख्रिस्टियान अनजाग्रा आइ आफारि, बिदा फंबाय आरो बिनानावफोर, बिसोर मेन्दाफोरनि आखुथायफोरखौ लानानै, बे संसाराव मावबोनायफोरखौ लानानै बिसोरखौ बे फोरमायदों, फैदो फिसाफोर। बेसेबां अननायजों बिसोरखौ बोजबदों, बेसेबां अननायजों बिसोरखौ नाजावदों, बेसेबां अननायजों बेखौ गावनि जायगायाव, गावनि थामथि खालामनायाव बे लेंहरदों। बे लेंहरजानाय सुबुंफोरजों जादों दाबि, जागोन दाबि एबा जानो हास्थायदों दाबि? अननायगाफोर, बेखायनो बे बोसोना जोंखौ गिद होदों, जों सिरि मोनना थानांगौ। अननायगाफोर, बेनिखायनो बुंदों, जेब्ला आं उखैदोंमोन, बे समाव नोंसोर आंखौ जाहोदोंमोन। जेब्ला आङो लंथं फाथंमोन। अब्ला नोंसोर आंखौ गानहोदोंमोन। आं जेब्ला जब्रामोन, बे समाव नोंसोर आंखौ नोंसोरो दाहायदोंमोन। आं जेब्ला जोबथेसालियावमोन, अब्ला नोंसोर आंखौ जेलाव नायदोंमोन। बेबायदिनो अनजाखाफोर, बेनि ओंथिया मा? गोबां मानसिफ्रा नाथाय बे जोबनाय बिसोराव बुंदोंमोन, "फोरबु, जों नोंखौ माब्ला उखैनाय नुवा? माब्ला नोंखौ जाहोआ? माब्ला नोंनि लंथं फाथंखौ नुवा आरो नोंनो माब्ला गानहोआ? नों माब्ला जेलाव जोबथेयामोन आरो नोंखौ जों माब्ला नायामोन? नों माब्ला जब्रा जायामोन? जों नोंखौ माब्ला दाहायामोन?" नाथाय बे बाथ्राया मा, अनजागाफोर? इसोरा गाव जब्रा जायाखै, इसोरा गाव लंथं फाथं जायाखै, इसोरा गाव लोमजायाखै। बिनि ओंथियानो जादों, बे संसाराव थांनानै थानाय नों आरो आं, खाथिनि एबा गोजाननि बिदा फंबायफोर, जिउ इसोरजों जिउ होजानाय सुबुंफोरखौ अननायखौसो फोरमायदों। बे संसाराव थांनानै थानायाव सोरबा नंखाय दायावनो, सोरबा मालायनि फाव फान्दायनायाव बे जेलाव जोबजाबाय। जेलाव नंखाय दावनो बियो गोबां बोसोर जेल जानांबाय, पुलिसफोरजों बेबायदिनो गोबां बुजाबाय, बिसार खालामजाबाय। नंखाय दावनो बिसार खालामनानै दिनै बे जेलाव जोबजानायफोरखौ नों आरो आं अनखांनानै बेनो बेखौ जेल खानायाव नायदों, बेखौ सहाय खालामदों। सोरबा हाकिम उकिलखौ लोगो हमनानै बेखौ बख'नो नाजादों, हेफाजाब होदों, बेखौसो फोरमायदों। बे संसाराव सोरबा बिदा फंबाया नंखाय दायावनो जेलाव जोबजादोंमोन, नंखाय केस लानानै बे जेलाव लांजादोंमोन, बेखौनो अनबाय, बेखौनो हेफाजाब होबाय। बेनो जादों, बेखौ लानानै नोंखौ बै गोथांनि बिजाबाव लिरखाबाय। आयौ, बे सुबुङा बे बेसेबां अनसुला! बे गावनि जेबो जायाब्लाबो, गावनि खुरमायावसो जायाब्लाबो, नाथाय बियो अननायनि गेजेरजों बे मानसिखौ बियो जेलाव नायदों, बेखौ बायख'दों। बेखौबो लिरनानै दोनो गोथांनि बिजाबाव। बेखौनो लाना फोरमायदों, आं जेब्ला जेलाव जोबजादोंमोन, बे समाव नोंसोर आंखौ जेलाव नायदों, आंखौ अनदों। बेनि थाखायबो नोङो गोथांनि बिजाबाव, बेनि थाखायबो नोङो सोरगो रायजोआव। जेब्ला आं उखैदोंमोन, बे समाव नोंसोर आंखौ जाहोदोंमोन। आं जेब्ला लंथं फाथंमोन, बे समाव नोंसोर आंखौ गानहोदोंमोन। बे बोसोना मा फोरमायदों, खृष्टान जायगाफोर? बेनिखायनो सानसे समाव नोंथांमोना बे बिदिनो बाथ्राखौ लानानै खोन्थादों, जाय बोराय आरो बुरि सानै। बे बिदिनो बाथ्राया मा? बोराय आरो बुरि सानैया जोबोद धोरोमसुला। बिसोरनि सिमांफ्रा गासैबो जाजोबो आरो बिसोरनि बिनायाव गोबांथार मानसिफ्रा जब्रा सोखा जायो। गोबां फादार सिस्टार बयबो बिसोरनि बिनायफोरखौ फोथायो आरो बिसोरनि सिमांफोरनि बाथ्राफोर गासैबो जाफुंजोबो। जय नाबिनि दिनाव 28 32फोराव जोबदों। उन्दै उन्दै गथ'फोरा नाबि बायदि बुंगोन, जोबनाय बोथोराव जोहोलावफ्रा बेबायदिनो जोहोलावफ्रा आन्दाजाफोर दर्शन मोनगोन, बोराय आरो बुरिया सिमां मोनगोन। बे जोबनाय बोथोराव दिनै बे बोराय आरो बुरि सानैबो मोजां मोजां सिमां नुयो, इसोरनि सिमां नुयो आरो बिसोरनि सिमांफ्रा गासैबो जाफुंजोबो। सानसेखालि मोनसे सिमां नुबाय। जाय बोराय आरो बुरि हर गेजेराव सिरि मोननायाव बुरिया बुंबाय, "नै बोराय, आं सिमां नुदों।" बोरायाबो बुङो, "आंबो सिमां नुदों।" सानैनि गेजेराव सिमाङा मोनसेयानो, सानैनि गेजेराव बे एखे सिमाङानो। अब्ला बुरिया खोन्थाग्रोबाय, "नै बोराय, फैगौ फैगौ गोथार देवबाराव इसोरा जोंनि न'आव आलासि रुप लानानै फैगोन आरो फफोर सानैसो लानानै, मानसिनि रुप लानानै आंनि न'खराव आलासि जानो फैगोन। आरो बे बुंदों, गासै मानसिफोरखौ खोन्थाजोबदो, आङो सानै आरफोरखौ मानसिनि रुप आरो आंबो मानसिनि रुप लानानै आलासि महरै फैगोन, खोन्थाजोबदो।" नंगौ, आंबो बे एखे सिमांखौनो नुदों। बाथ्राथ' सैथो, अब्ला जों खोन्थानांगोन। अखानायबाय बिसोरो दौरिखौ लोगो हमबाय, दौरियाबो फोथायबाय। प्रसारखौ लोगो हमबाय, प्रसारावबो फोथायबाय। बेबायदिनो पारिसाव, मण्डलियाव, गामियाव बे सिमांखौ खोन्थानायाव गोबां मानसिफ्रा फोथायबाय। आरो बेबायदिनो सम थारिख गासै बोथोरखौबो मिथिखानायलाय, इसोरानि बेनि न'खराव आलासि महरै फैगोनब्ला गोबांथार मानसिफ्रा खना खनला मिथिनो मोनबाय, बे बोराय आरो बुरि सानैबो धोरोम सोला, धोरोमसोनि न'खराव इसोरानो मानसिनि रबै फैगोनब्ला। बेमारिफोर, खानाफोर, लेंग्राफोर, गुबुन गुबुन गावनि न'खरनि समस्याफोरखौ लानानै बिनो गाबनो थाखाय सोरगिदिं बादा लुनानै थाफैबाय। गोबांथार खाथिनि एबा गोजाननि, गामिनि, टाउननि, सहरनि गासैबो सुबुंफ्रा बे जायगायाव आन्दागाफोर जमा जाफैबाय। जेब्ला सानथामसो सिगांनिफ्रायनो सभाफोर बायदि बे जायगायाव जमा जाफैदोंमोन आरो बे जमा जाफैनायनि गेजेरजों अन्दागाफोर दा मा जाखो? ओइदिनखालि सुनिबार, गोजां बोथोर समखाय गोबांथार गारि मथर जि जोम लानानै बारियाव इसोरखौ नेफैदों। इसोरा फैगोन होननानै, मानसिनि रुप फैगोन, बेखायनो बे इसोरखौ लोगोआव मोनोब्ला जोंनि बेरामफ्रा थारला हामगोन। इसोर मावनो हायै जेबो बिसय गैया। लुकासनि 1:37फोराव लिरनाय दं। बेखायनो बयबो गोबां मिजिं थिनानै बे इसोरखौ लोगोआव हमनो फैदों, फोथायदों। बे बोराय आरो बुरैनि सिमाङा थारैनो गासैबो जाफुंजोबो। दानि अन्दागाफोर मोनाबिलि सम जाबोबाय आरो बे मोनाबिलि सम जाबोनाय लोगो लोगो सासे जिरा फाराव गानाय गोजान जायगानिफ्राय, जाय मोदोम गंसे खानाय फ्रेव फ्रेव, एम्फौ दैनाय मोनामनाय, गासैबो खानायदोंफ्रा थिमा ब्रेव ब्रेव, खाथियाव मानसिफोर थानो हाया। बियो गोबांथार गब्लं गिजि बियो गाननाय ड्रेस गाननानै बे आइजोआ फैदों, बुरै थैहां थैहां। जानो हागौ बिनि मोदोम गंसे गासै मोनामजोब्बाय, एम्फौ दैजोबनाय, गाराय ब्रेव ब्रेव। बे आइजोआ जेब्ला बेबो इसोरखौ लोगोआव हमनो फैदों आरो बे लोगो हमनो फैनायाव बे सि गांसे गैया, जिरा फाराब लंथं फाथं। अब्ला गोबां मानसिफोरा बे अननायजों सि गांसे बिदों। गोरां गिदिर गोबां सुबुंफ्रा थफ्ला लानानै फैदों, गोबां रांखावरि लानानै बादा लुनानै थाफैदों। नाथाय नैबे दुखुथिया बिबायारि जिरा फाराब लंथं फाथं गाननायनो दिनै रावबो बेखौ नायस'नाखै। अन्थाव बाथाव बे बुरिया बिदों, "आइ आफाफोर, आंनो सि गांसे हर, आंनो जानाय एसे हर आफाफोर।" रावबो दिनै बिनि मोदैखौ, राव दिनै बिनि आखाइ खबजोबनायखौ रावबो दिनै नायस'नाखै। मुगैनानै एरखेदों, सि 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 सि, मुगै सुगै एम्फौ दैनाय बेबायदि बुरिया आंनि खाथियाव थाब। आंहा इसोरखौ लोगोआव हमनो फैदों आरो दिनैनो आंनाव माबा बिदों, बयबो एरखेजोबदों। गोबांनाव बिदों, रावबो दिनै बिनि गाबनायखौ, रावबो बिनि बिनायखौ रावबो आय होनाखै। गोबांथार इसोरखौ अननो फैनाय, नागिरनो फैनाय सुबुंफ्रा दिनै बे दुखुथिया बुरिखौ रावबो अनाखै। बियो बिदिनो गोजांनायजों आरो बे थोर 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 मावनायजों, उखैनायजों गोबांनो बिब्लाबो रावबो दिनै बिनि मेगननि मोदैखौ हुगाराखै। बिनि खाथियाव रावबो दिनै आय होनाखै। जोबनायाव जेब्ला बियो जाय धोरोमसाला धोरोमसालि बोराय आरो बुरै न'खराव फैबाय आरो बे खावलायबाय, "आइ, अननानै आं एसे जायगा खलबसे होदो, आं गोजान जायगानिफ्राय फैदों, आं सानथामसो ओंखाम उखैनानै फैबाय, ओंखाम मोनजायाखै। आइ, अननानै आं एसे जानाय हरदो, आं गोजांनानै थैसिगोन, आं एसे गांसे हरदो, आंनि बे लंथं फाथं मोदोमखौ जोख्लोबनो।" अब्ला बे बुरिया नुनो मोनदों, से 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 से, मुगै सुगै एम्फौ दैनाय, थैहां थैहां, दिनै आं बेखौ जुदि जायगा होयोब्ला दा हरावनो थैगोन। बेखौ बे हरावनो थैयोब्ला आं बेखौ गाबोन अखानायै बोगारनानै गारनो ना गाबोन इसोरखौ नाजावनो?